बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम सोनाब बेंगल सिमानि श्रीरामपुराव सिमुलटापु पुलिसआ सिमुलटापु ओनसोलाव आयेन बेरेखायै मटर गारिनिफ्राय रां दाबिग्रा सा 9 सुबुंफोरखौ हमना होदों। आसाम सोनाब बेंगल सिमानि सिमुलटापु पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया सिग्रोमनायाव 37 नं राजा लामायाव गुबुन गुबुन मटर गारिनिफ्राय रां दाबिग्रा सा 9 सुबुंफोरखौ हमना होदों। हमजानाय सा 9 सुबुंफोरखौ गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन गामिनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरा फारियै निरन्जित बसुमतारी, मनज शाह, सन्जय सरकार, मोहाम्मद आबु साबा मण्डल, मोहाम्मद आत्तार हुसेन, धनराज बसुमतारी, मोहाम्मद आबु बाक्कार सिद्दिकी, मोहाम्मद मुफिजुल इस्लाम आरो मोहाम्मद आब्दुल मालिक। अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। आसाम सरकारा अरुणोदय बिथांखिनि रांखौ बारायबाय। मुलाम्फायारिफोरा बे अक्ट'बर दाननिफ्राय 1000 रांनि सोलायै 1250 रां बेंक एकाउन्टनि गेजेरजों मोननो हासिगोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां मुलाम्फायारिफोरा दानफ्रोमबो 1000 रां बेंक एकाउन्टनि जोहै मोननो हायोमोन, नाथाय सरकारा 250 रां बारायनानै होबाय। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय सानै बर' सुबुंनि जिउ खहा आरो सासे बर' सुबुङा गोब्राब जखम जायो। तामिलनाडु रायजोनि थाराफाम होननाय मोनसे जायगायाव खामानि जोबना खरस खालामनो थांनायाव हरखाबै जाब्रबथायजों दरसे गामिनिनो सानै सुबुंनि जायगायावनो जिउ गोमायो आरो सासे सुबुङा गोब्राब जखम जायो। जिउ गोमानाय सानैखौ क'क्राझार जिल्ला पाटगाव दुमरुगुरि गामिनि थागिबि रदीप नार्जारी आरो ध्रुपद नार्जारी होननानै सिनायथिनाय जादों। गोब्राब जखम जानाय सुबुंखौ पुरन्जय नार्जारी होननानै सिनायथिनाय जादों। जखम जानाय पुरन्जय नार्जारीखौ कायाम्बुतुर देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जिउ गोमानाय ध्रुपद नार्जारीया सानै फिसाज्लाफोरजों लोगोसे सासे फिसाजो आरो रदीप नार्जारीहा 9 दाननि सासे फिसाजो दङ। मख'नो गोनांदि नखर संसार दैदेननो थाखाय तामिलनाडु रायजोनि तारापुरामाव नारेंखल बिगुरनि दिरुं बानायग्रा कारखानायाव 1.5 बोसोरनिफ्रायनो खामानि मावनो थाहैदोंमोन, नाथाय दुखुनांथाव जाब्रबथायजों जिउ खहा जानाङो। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि गोबां बर' गामिफोराव मैदेरनि उदखारा गिख्रंथाव महर लादों। सानफ्रोमबो हाग्रानि मैदेर फालोआ भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय गोबां बर' नखरफोरखौ सिलिंखार खालामलांदों। बेबादिनो फिन गंस्नि बर' नखरफोरा मैदेरनि गाग्लोबनायाव न' बां गैजायै जानांदों। बाथाबारि दखरा हाग्रा मावख'नि सिङाव थानाय खोला बाथाबारियाव मैदेरनि फालोआ हराव हाबनानै लिलि बर', बिनिता बसुमतारी, मिलनपुरनि सन्जिब बर', माया बर', मन' बर', मंगल बर'नि न' बांफोरखौ सिलिंखार खालामलाङो आरो दिंखियाबारिनि भद्र रामसियारिनि 5 बिगा माइ आबादखौ सिलिंखार खालामलाङो। बुंथिनो गोनांदि बिनिता बसुमतारीनि 1 दाननि उन्दै गथ'खौ मैदेरा सुन्दायजों बायजोआव गारहरोब्लाबो खुनुरोखोम जिउ रैखा मोननो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।